खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आं एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोंसार बसुमतारी बिथाङा 36थि नेशनेल जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप बादायलायनायाव नैथि मेडेल देरहासारनो हादों 36थि नेशनेल जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिपआ 2 फेब्रुवारिनिफ्राय गुवाहाटीनि सरुसाजाई स्टेडियामाव जागासिनो आरो 10 फेब्रुवारिसिम बे बादायलायनाया थागोन बे बादायलायनायावनो क'क्राझार नोगोरजों नांजाबफानानै थानाय हालादल गामिनि थागिबि बिथां जोंसार बसुमतारीया 15 मिटार ट्रिपल जाम्प बादायलायनायाव देरहासारनानै नैथि मेडेलखौ मोननो हादों बिथां जोंसार बसुमतारीनि बिफानि मुङा रबित बसुमतारी आरो बिमानि मुङा उर्मिला बसुमतारी थारैनो बिथाङा गासै बर'नि गेजेराव गोजोननायखौ लाबोनो हादों कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरा गोलाव समनिफ्रायनो एसटि हिल्स स्टेटास दाबि खालामबोदों बिथांमोननि दाबिखौ मोगथां महर होनो थाखाय सेन्टारखौ नारसिनदों होननानै बुंथिदों बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों दि कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय कार्बि आरो दिमासाफोरनो एसटि हिल्स स्टेटास होनो हादोंब्ला बेफोर जिल्लायाव थानाय बर'फोरनो मानो एसटि हिल्स स्टेटास होनो हाया बेफोर मोननै जिल्लानि बर'फोरनो एसटि हिल्स होनाया सिगांनि गोरोबथा आरो दानि गोदान जानाय गोरोबथायावबो दंखायो बेनिखायनो थाबैनो बेफोर जिल्लानि बर'फोरनो एसटि हिल्स स्टेटास होनो थाखाय मिरु सोरखारखौ नारसिनदों होननानैबो बुंथिदों रिपर्टनि बायदिब्ला बेफोर मोननै जिल्लायाव बर'फोरा खमसे खम 70,000 दं होननानै बुंथिदों आरो बे 70,000 बर'फोरा जाहाथे एसटि हिल्सनि मुलाम्फाखौ मोनफुंनो हायो बेनि थाखाय मिरु सोरखारखौ नारसिनगासिनो आरो नारसिनबाय थागोन होननानै बुंथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सआव सप्तायाव दानिया मंगलबार आरो शुक्रबाराव पाब्लिकफोरा हाबनो मोननाय नंला थांनाय 4 फेब्रुवारियाव बिटिसि एक्जिकिउटिभ काउन्सिलआ मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन बेयावनो बे थांखिखौ लानाय जादों आरो मैया गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावदों दि सप्तायाव साननै मंगलबार आरो शुक्रबाराव बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव रावनोबो भिजिटर पास होनाय जानाय नङा आरो रावखौबो हाबनो होनाय नङा बे थांखिखौ बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि खामानिफोरखौ मोजाङै मावनो थाखाय लानाय जादों क'क्राझाराव फिन हाथियार बोखांनानै मोनदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बेलगुरि हाग्रा ओनसोलाव मैया मोनानि 10 रिंगासोआव गोख्रों नागिरनानै माखासे हाथियारखौ हा सिंनिफ्राय बोखांनो हादों बोखांनानै मोननाय हाथियारफोरा गंसे AK-56 राइफल आरो बेनि मेगजिन गंसे 7.65 mm पिस्टल आरो बेनि मेगजिन आरो AKनि गर 29 राउन्ड गोथां गुलि बे खौरांखौ ADGP आसाम पुलिसआ फोसावदों कार्बि आंलंआव फिन हानजा बुथारनाय एबा मब लिन्चिं जाथाय कार्बि आंलंनि करासि बे गामियाव बे जाथाया जादों सासे मानसिखौ बुयै बुयै बुथारदों बुथारजानाय मानसिनि मुङा मनसिं रम्पि 40 बोसोर बैसोनि बाखालिया पुलिस थानानि सिङाव थानाय बारिलं बे गामिनि खौरांनि बायदिब्ला गामिनि मानसिफ्रा मनसिं रम्पिखौ सासे आइजोजों सोमोन्दो थानायखौ नुनो मोन्दोंमोन बेनि थाखायनो पस्टआव खानानै बुयै बुयै बुथारदों बाखालिया पुलिसआ जाथायनि सायाव खौरां मोननानै जायगायाव थांनानै बे खामानियाव आखाइ गोनां 7-8खौ हमदों बेनि मादाव सामाप्रित टेरेन शिवा रंहां रुस्तम रांफार धनीराम रांफार आरो माखासे जिउ गोमानाय मनसिं रम्पिनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दिपु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय आरो बे केसनि सायाव पुलिसफोरा दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ फैगौ 11, 12 आरो 13 फेब्रुवारियाव आसामनि गासै गुदि फरायसालिफोरा बन्द थागोन बे खोथाखौ बुंथिदों आसाम स्टेट प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि रातुल चन्द्र गस्वामी बिथाङा बे सानफोराव आसामनि 36,000 गुदि फरायसालिफोरा बन्द थागोन बिथांमोनहा माखासे दाबिखौ लानानै बे बन्दखौ फोसावदों बिथांमोननि दाबिफोरा सेथियाव दङ गुदि फरायसालिफोराव गाहाय फोरोंगिरिनि थाखाय मासि थिसननानै होनाय नैथियाव दङ 8,700 ग्रेड पे जायखौ सोरखारा होनानै बन्द खालामफिनदों बेखौ होफिननो थाखाय दाबि थामथियाव दङ गुदि फरायसालिफोराव सोरखारनि नियम बायदियै सार्भिस रुल खालामनानै होनाय बेफोरनि अनगायैबो माखासे दाबिफोर बेफोर दाबिखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो बिथांमोनहा आसाम सोरखारनिसिम दाबि दैखांबोदों होननानै बुंथिदों फैगौ 11, 12 आरो 13 फेब्रुवारियाव बन्द होनायनि उनावबो आसाम सोरखारा दाबिखौ आबुं खालामनानै होआब्ला फैगौ 20 फेब्रुवारियाव जिल्ला सोलोंथाइ मावख'फोराव बेंखनगोन आरो फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि अक्ट' फोसावजासिम दाबि दैखांगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे बे दाबिफोराव गासै 1 लाखनिबो बारा गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै बुंथिदों रातुल चन्द्र गस्वामी बिथाङा
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। राजीव कुमार बरा आइएस बिथांखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC नि गोदान चेयारमेन एबा मासिगिरि महरै थिसनबाय। बिथाङा आसामनि गभर्नर नङाब्ला गुबुन सोरखारि थिसनजानाय बिबानगिरिनि सिगाङाव 4(5) रेगुलेसन बायदियै समायखिरा लानांगोन। बे खौरांखौ गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों आसाम सोरखारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि नीरज वर्मा आइएस बिथाङा फोसावदों। BTC सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय BTC सेक्रेटारियेट लांगोनानिफ्राय BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गासै सा 2160 फोरोंगिरि आरो फरायसालियाव मावनायफोरनो थिसनलाइ गथायदों। बे 2160 नि मादाव BTC ओनसोलनि गुदि आरो गेजेर फरायसालिनि सा 1559, गोजौ फरायसालिनि सा 443, फरायसालिमानि सा 150, गासै सा 2160। मैयानि बे थिसनलाइ राननाय हाबाफारियाव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, डक्टर नीलुत स्वर्गियारी, घ्यानचान्द दास, गौतम दास बिथांमोननि अनगायैबो आरो माखासे बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। मैयानि बे हाबाफारिनिफ्राय BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि प्रभिन्सियेलाइजनि फारियाव थालांनाय फरायसालिफोरखौ थाबैनो बिटिआर सुक्तियाव थानाय बायदियै प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो BTC सेक्रेटारियेट लांगोनानिफ्रायनो BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फरायसाफोरजों मोगा-मोगि सोंनाय-फिननाय हाबाफारि मावफुंदों। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरनि गेजेराव बानजायनाय गिबि खेबनि बिटिआर इयुथ कनक्लेव 2021 हाबाफारियाव BTCनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, डक्टर नीलुत स्वर्गियारी, दिगन्त बरुवा, रेवरेवा नार्जिहारी बिथांमोननि अनगायैबो माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फरायसा-फरायसुलिफोरजों सोंनाय-फिननाय खालामो आरो गासै जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो इयुनाव नाजागोन होननानैबो खोथा होयो। उत्तराखन्डनि चाम'ली जिल्लानि ज'शीमठ होननाय मोनसे जायगायाव बरफ आवलिनानै हरखाब दैबाना जानायाव जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बारायनानै दासिम सा 26 जाबाय आरो सा 200सोआ दासिमबो गोमानानै दं। बे गोमानायनि मादाव 3 आसामनिफोर दङ। सिगां 2 आसामनि गोमानायखौल' खौरां मोनदोंमोन, दा बारायनानै 3 जाबाय। आसामनि गोमानाय 3नि मादाव 2आ नगाव जिल्लानि कामपुरनि बिदा-फंबाय, 2 अमरज्योति आरो कमल आरो गुबुन सासेया बिसोरजोंनो ज' रुमाव थाफाग्रा हजाइनि ससान्डालु। खौरांनि बायदिब्ला दैबाना फैनाय समाव बिथांमोनहा खथानि सिङावनो आराम खालामदोंमोन। बेयावनो हरखाब दैबाना फैनायाव बिथांमोननि न'खौ बुखारलांदों आरो बिथांमोनहा दासिम गोमानानै दङ। आर्मि, ITBP, NDRF आरो SDRF हानजाया रैखा खालामनाय खामानिखौ मावगासिनो दङ। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ। चीफ मिनिस्टार समग्र ग्राम्या उन्नयन योजना बिथांखिनि गेजेरजों सा 7 बेनिफिसियारिफोरनो गंफायै ट्रेक्टर राननानै होदों। BTCनि आबाद बिफाननि EM घ्यानचान्द दास बिथाङा चीफ मिनिस्टार समग्र ग्राम्या उन्नयन योजना बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला आबादारि मावखुलिनिफ्राय ट्रेक्टर राननानै होदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दि BTC सोरखारा आबादारिफोरखौ जौगालु थाखोनि आबाद मावनानै जिउ खांनो थाखाय गासै सुबिदाखौनो होगोन। बेनि अनगायैबो बेनिफिसियारिफोरखौ ट्रेक्टरखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय खावलायदों। सिगांनि गोबां बेनिफिसियारिफोरा साबसिडियाव मोननाय ट्रेक्टरफोरखौ मोजां खामानियाव बाहायाखै होननानैबो बुंथिदों बिथां घ्यानचान्द दासआ। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया मुम्बाइ सिटी आरो ग'वानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव मुम्बाइ सिटी आरो ग'वायाबो गल-3 गलखौ सोनो हादों। दिनै बेंगालुरु आरो एटिके महन बागाननि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव एटिके महन, थामथियाव ग'वा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।